माने आङो जास्ट माने बाहेरानिफ्राय फैयो बड'लेण्डआव एन्ट्रि जाफैयो हाबफैयो जोंनि बड'लेण्डनि समायसाफोरखौ माबायदि So sir, second time meeting. Berat गोजोननाय थाबाय मैम हा ओरैनो माब्रै दं सार थिगैनो दं थिगैनो दं बिराद मेंग्लिनाय हामग्लिनाय जाबाय मिथिगौ जोबनाय लामायाव आरो एसे मोनसे ओमफ्राय मेडाम मा बुंनो सानो जेनेबा माब्रै दङ खबर सबर मोजां ना ओमफ्राय जेनेबा दिनैहायथ' नोंथांमोना शुटिं खालामबाय ओमफ्राय फ्रायानो शुटिंआथ' जाखाजोब्बायानो ना ओमफ्राय बेनो दिनैहाय जेनेबा नोंथांमोना जेनेबा बे शुट नोंथांमोननि एसे शुटिंखौ आं दहाय सारनिखौ एसे लाबाय शुटिंखौ बेवहाय बाजारावहाय माबानायखौहाय एसे जेनेबा शुटिं लोगो मोनफैदोंना ससे क्लिप्सखौ आं माने होजोबखानाय नङा नालाय आं ससेल' जास्ट माने ओमफ्राय बेखौ लाबाय ओमफ्राय स' बेनो आं मिथिनो लुबैनाया जे नोंथांमोना मा मेसेज होनो लुबैयो सार बे नैबे नोंथांमोननि भिडिअ एलबामनि थ्रु पाब्लिकनो नोंथांमोना मा मेसेज होनो लुबैयो बा मानि सायाव डिपेन्ड खालामनानैहाय बानायनाय जादों सार बे मेसेज आरो डिपेन्डआ जाहैबाय बे एलबामखौ बानायनायनि मेन कनसेप्टआ जाहैबाय बर'फ्रा गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामबोदों बड'लेण्डनि मुङाव आरोखि नङा होमबा दा बे दिनैसिमबो बे बड'लेण्ड बिनाया जोबाखै आरो आंनि कनसेप्टआव आरो खारन जों बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय नै दिनै फैबाय बिटिआर मोनफैबाय अब्लाबो जोंनि माखासे माने जेनाखि डिमान्ड बर'नि मेइन डिमान्डआ दिनैसिम माने सिमाङा मोगथां जायाखै आरो बेखायनो बे जों मेसेज होदों जे आङो रायजोफोरनिसिम जे जोङो जे गोदो जेरै बड'लेण्ड जों बिबिदों स्ट्रंलि दाबो जोङो बड'लेण्ड बिनायखौ जाहाथे गारनाङा आरो बे बड'लेण्ड बिनाय सक्तिया जाहाथे थाबाय थायो बे हिसाबै आं बड'लेण्डखौ माने आगोलनिफ्राय दिनैसिमाव लानानै आरो बेखौ कनसेप्ट बानायदों आरोखि आं फैबाय थानाय समावबो बिनांगौ आरो आगोलाव बिनानै जायफोरनाखि बिथांमोना लिडारफोर जोंनि आन्दलनकारिफ्रा रोजा रोजा सुबुंफोर थैबोबाय बिथांमोननि थैनायनि जे बेसेन बड'लेण्ड मोननो थाखाय जों बे बेसेना दानि बिटिआर मोननायसिमाव जोंनि बेसेना गोरोबदोंना गोरोबाखै बेनि भेलुआ जादोंना जायाखै बेखिनिखौ आङो लादों आरोखि कनसेप्ट खालामदों ओमफ्राय मेडामा माबायदि मोनदों बेवहाय एक्टिं खालामनानै आंना बिराद लाकि फिल खालायदों आरो ना बे माने बड'लेण्ड डायरि एलबामखौ खालामनो मोननानै माने बड'लेण्डनि थाखाय बानायनाय बेनो आंनि फार्स्ट टाइम माने बहुत जा मोनसे माने एलबाम खालामदोंब्लाबो फिल्म खालामदोंब्लाबो माने बे एबारना आंनि थाखाय बेस्ट जाना दं आरो माने स्पेसियेलि माने बेयो बड'लेण्डनि थाखाय बानायनाय ओमफ्राय बेवहाय माने बड'लेण्डनि जोंनि गासै बर'फोरनि गारबोनाय जारिमिन जाबावनाय सोलिगासिनो थानाय गासैबो बेयाव बेरखांहोनो नाजादों जोङो दा बिनि थाखाय आं बिराद हेपि गावखौनो गाव लाकि फिल खालायदों ओमफ्राय आङो बेहाय अपरचुनिटि होनायाथ' बे बादारि फिल्म प्रडाक्शननिनो बिपुल सार आं बेखौनो थेंक्स गिभिं होयो माने आंनि हाजबेन्डफ्राबो माने सारनि बे अपरचुनिटिनि थाखायनो आं बे चान्सखौ मोन्दों आरो ना एफा मोजां एलबामाव आंबो चान्स मोननायनि थाखाय आं सारखौनो थेंक्स होयो आरो ओमफ्राय मेडाम नोंथाङा मा जेनेबा रल्स प्ले खालामदों रला आंबो बिदिनो माने मेन रलाव आंनो दङ फेमिलिनियाव माने एक्ट्रेसनियाव आंनिनो रल माने आङो जास्ट माने बाहेरानिफ्राय फैयो बड'लेण्डआव एन्ट्रि जाफैयो हाबफैयो जोंनि बड'लेण्डनि माखासे समायसाफोरखौ माबायदि बेखौ माने बिजिरफैनाय नुफैनाय बेफोरखौ माने नुनानै माने बड'लेण्ड बिनायाव आंबो सापर्ट खालामफानाय आरो ना ओमफ्राय जेब्लासिम मोना बेखौ माने नाजाबाय था बेखौ थुलुंगानाय होलाङो आरो ना आङो बे मेसेजआ ओमफ्राय सारा मा रल प्ले खालामदों सार आं माने जास्ट आंनि रला एसे माने सिंगार आरो जेनेबा गानखौथ' आं खनदों नालाय ओमफ्राय बै सिंगारा माने जास्ट गोदो माने आन्दलन खालामनानै फैनाय मानसि सापस सोरनिबा लाइफखौ आं रुजुनानै आंनो रल प्ले खालामदों आरोखि ओमफ्राय जायनाखि बिथाङा गोदो बड'लेण्ड बिदोंमोन दासिमावबो जाफुङैनि थाखाय बिथाङा माने जास्ट माने फाग्ला बादि आरो सासे फाग्ला आरो बियो गोदोनि फुराना आन्दलन खालामग्रा मोनसे सासे फाग्ला आरो बड'लेण्ड मोनैनि थाखाय फाग्ला ओंखायनो बे मेसेज होगासिनो आरोखि बे गानजों रायजोफोरखौ आरो बे रलखौ आं प्ले खालामदों ओमफ्राय माबाफोर आंनि सोंनायनि अनगायैबो नोंसोर माबाफोर पार्सनेलि माबाफोर मेसेज होनो लुबैयो नामा नैबे भिडिअ एलबामनि थ्रु मा नाम होनोमोनलाय टाइटेला बड'लेण्ड डायरि ना बेनोखाना टाइटेला बिराद मोजां ओमफ्राय माबा नोंसोरनिफ्राय पार्सनेलि आं मेसेज होनो सानो
जे माने रायजोफ्रा बे बड'लेण्ड डायरि एलबामखौ जेला रिलिज जायो बेनि माबाखौ लानानै दान्थे बिदान्थे जानो नाङा बे जिनिसा रियेलिटिबो दं ओमफ्राय माखासे इमाजिनेसन माबा दं आरोखि जे जोङो गोदोहाय आन्दलन खालामनानै रोजा रोजा सुबुंफोर थैबोबाय दैदेनगिरिफोर थैबोबाय नङा होमबा दा बेनि जेनाखि किमत बेनि भेलुआ जोंहा बिटिआर मोननानै जा थोदोंना थोआखै नैबेखिनिखौ बुंनाय जादों ओमफ्राय बेवहाय जायफोरनाखि बिटिआर लाबोग्रा बिथांमोनाव गाज्रि मोननो नाङा खारन जों बिएससि बिटिसि बिटिआर जाफैबाय बेखिनिया दिनैसिमबो बर'फोरनो थोजासे नङा आरो बे बर' हारि रैखाथि खालामनो हानाय मोनसे एकर्ड नङा बेबायदि फिल खालामदों आरोखि ओमफ्राय बेनिखायनो बै जायनाखि आं रल प्ले खालामदों बे मेथाइनि दारैनो जोङो इयुन जोलैफोरखौ माने जाहाथे मावरिया जानाङा जोङो बड'लेण्ड मोनोब्लासो जोंनि हारिया बिराद गिदिर मोनसे रैखाथि गोनां हारि जागोन आरो जोङो माने गोग्गो समाज दानानै जों गेरेमसा हारि जानो हागोन बेखौ आं मिजिंथियो आरो आन्दलनखौ आंनि मेसेजआ बेनो बर'फ्रा आन्दलन खालामदों माबा मोनसे एकर्ड जादों थाथ'दों बास डेभेलपनि थाखाय खिन्थु जोङो बड'लेण्ड बिनायखौ जोङो आं नङाबाबो नों नङाबाबो सोरबा नङाबाबो गारनो आं बेखिनिखौ बे एलबामनि दारै आं मेसेज होनो सानदों आच्छा जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम स' लोगोफोर बिथाङा जाहैबाय बिपुल बसुमतारीमोन नामा सार ना बिपुल मुसाहारि बिथाङा जोंनि बर'नि मिउजिक प्रडिउसारबो होननानै बुंजायो फिल्म डिरेक्टरबो खालामो नामा सार फिल्मखौ आं नैबे दानि एलबामावथ' आङो जास्ट केमेरामेनल' आलदा आरोखि कनसेप्ट गासिबो खरिय'ग्राफि आं खालामजोबो गासिबो मा होनो प्रडिउसार लिरिक्स भइस ओमफ्राय टटेलि सारा बिराद खस्थ' खालामो बिराद माने हार्ड वर्किं पार्सन होनजायो स' सारखौ बिराद मानिनांगौ जायो बिथांनि नामा बिपुल मुसाहारि स' ओमफ्राय बिथांमोननि इउटुब चेनेलखौ आं आरोबाव खनसेबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आं बुंनो नागिरो बिथांमोननि इउटुब चेनेलनि नामा जाहैबाय बादारि फिल्म प्रडाक्सन नोंथांमोना नाय सार्च खालामनानै इउटुबाव ओमफ्राय बिथांमोनखौ सापर्ट खालाम बिथांमोनाबो जोंनि बे बड'लेण्ड दासिमबो मोनैयाव बेखौबो मोनसे सोमावसारनायनि मोनसे पार्ट्स होननानै नोंथांमोना साननो हागोन नङा होमबा बेबो मोनसे पार्ट्स स' बेफोरजोंबो इनकारेज होनो हायो मानसिफोरखौ नंगौना नङा नोंथांमोना बुजिखाबाय स' बिथांमोनखौ सापर्ट खालाम बिराद सापर्टनि गोनांथि नोंथांमोननि अननायनि गोनांथि बिथांमोननि चेनेलावबो जाहाथे बिथांमोनाबो जेन बेफोरबायदि खामानिखौ मावनो जेन बानाय फैया नोंथांमोनखौ जेब्लायबो इनकारेज खालामनो हायो बे जे प्लेसआवहाय आं दा शुट खालामगासिनो बे प्लेसआ बे सारनिनो बे मा होनो लावथि बे पिकनिक स्पटआवहाय मा 8 ब्रादार्स रेस्टुरेन्टआवहाय दा आं शुट खालामगासिनो बे रेस्टुरेन्टआ नैबे जोंनि सारनिनो बिपुल सारनिनो स' आं बेखौ माखासे एसे नोंथांमोननो खेबनानै देखायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय शेयार खालाम आरो लोगोफोरजों मा होनो लोगोफोरजोंहाय शेयार खालाम स' एसेनोसै जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय सार मेम दे खनसे सेकेन्ड मेडाम दे गोजोननाय थाबाय दे